दुलाराय बर' रायजो राजा गासैबो नोंथांमोनखौ फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। आं बुंनो सानदों दाखालि 8 थारिखआव जिहेतु जोंनि आफादनि बा गुबुन गुबुन सागानगिरिफोर बिथांमोना थांनायखौ नुनो मोनदों। UBPO निफ्राय बिराद मोजां रेसपन्स होदों होननानै बुंनायखौ खोनानो मोनदों। ओमफ्राय फारसेजों दिनै फेसबुकआवहाय सोरबाया जुदि नुवाखैबा नायनो हागोन। आं स्क्रिनाव दाबो होगासिनो दङ। नोंथांमोना बिएरि मिलां होननानै नायबानो मोनगोन। मा स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टनि बारैसो दिनै स्टेटमेन्टआव होदों। फारसेजों UBPO स्टेटमेन्ट मोनसे होदों, मोजां रेसपन्स मोनदों। आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों मोजां रेसपन्स मोनदों। ओमफ्राय ओरैहाय रिमिनलां होनायावहाय माखासे खोथायाखौ माबे माबायाव खोथाखौ होनदों बेखौ नुनो मोनो। आंनि आन्दासाव जानोबो हागौ रिमिनलांनि जाखिनि स्टेटमेन्ट सैथो स्टेटमेन्टखौसो होनायखौ आं नुनो मोनो। मालाबानि समाव स्टेटमेन्टखौ बियो फेसबुकफोरावहाय हगारनाय मानायफोरखौ ओरैनो जानला मोनला बियो हगारा। खारन बिथांमोना थांनानै जाखिनि मोन्दांथिखौ मोनबोदों मोजां मोनबोदों बायदि मोनदों आरोखि। मोजाङा बेनो जे मोजां रेसपन्सखौ मोनबोआखै आरो मोजां रायलायनायखौ माबाखौ मोनाखै बायदि मोनदों। ओंखायसो दिनैहाय जिखिनि लिरनानै फेसबुकआव हगारदों दुखुनांथावना बेखौ जों ज' जानांसिगोन होननाय बा मोनसे मोजां इन्डिया गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट बिथांमोननिफ्राय जों मोजां रेसपन्सखौ मोनाखै होननानै खोनानो मोनदों। दिनै जायफ्रा सावरायनो थांनाय सागानगिरिफोरखौ दिनैहाय लांनायखौनो नुवाखै। सार रन्जन दैमारिनि बादै बिनि एबसेन्टआवहाय दिनै थांदों जोंनि ndfb आफादनि जेनेरेल सेक्रेटारि, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि, ओमफ्राय बिएरि मिलां बिथांमोन साथामा थांदों। दिनै बिसोर साथामा फार्स्ट टाइम सावरायनायावबो बिथांमोनानो थांजेनदोंमोन आरो दाबो इमप्लिमेन्ट ndfbनि प्रब्लेमखौ खोन्थानो बा बुंनो नारसिननो थाखाय थांदों बिसोरनो दानिसिमबो थांबायबो थानांगौ। ndfbनि धीरेन बर' सारखौ डक्टर धीरेन बर' सारखौ मानो लिंफायासै? जाहोना मा? दिनै बिथाङा पलिटिक्सआव हाबबाय, आं मानिदों। बिथाङा BPFनि जानानै इलेक्सन गेलेदों, जेनदों, आं मानिदों। नाथाय दिनैहाय धीरेन बर' सारनि अनगायैबो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दं, बेफोरखौ मानो लिंनो हायाखै? मानो लिंनो हायाखै? जाहोना मा दं? गिदिर रहस्य सिङाव मा हाबनानै दं? लिंनो हाद्लायि मानो लिङाखै? UBPOआवबो दिनै थांबाय, आबसुबो थांबाय होनबा दिनै बिथांमोनखौ लिंनो हाद्लायि। जायखिजाया जायखौ नुदों, जायखौ बुंदों बावहाय दुखु मोननायनि खोथा फैया। सागानगिरि हिसाबै दङमोन सावरायग्रा, बिथांखौबो थांनाय नुवाखै आं। बावहाय मानो थाङासै बेखौ आरो मानो लिङासै? जाहोना मा? बेफोरबायदि बावहायथ' ओरैहाय सागानगिरि हिसाबै डिपुटि चिफ बेबो दङमोन, बिथांखौबो थांनाय नुवाखै। मानो थाङाखै? जानो हागौ गुबुन मोनसे प्रब्लेमनि थाखाय थाङाखै जानो हागौ। डिपुटि चिफआथ' दे गबिन्द बसुमतारिया थाङासै, बिनि एबसेन्टआव सोरबा सासे दैदेनगिरि मस्ट सिनियर लिडारफोर थांदों, आं मानिबाय। खिन्थु दिनैनि बे जिहेतु सावरायनो थांनायाव फेरेंगाखौसो थांनाय नुदों। बे थाङालाफानो सावरायग्रा थांनो मोनबा साबसिन जाबावगोन होननानै आं सानदोंमोन। खिन्थु दिनै बेखौ थाङा लाफानो दिनै फेरेंगाखौसो थांनायखौ नुदों। खारन बियो सागानगिरिबो नङा, बियो सागानबो होनो मोनाखै। आफाद हिसाबै बिहा आफाद हिसाबै बा एस ग्रुप हिसाबै थांदों जानो हागौ। खिन्थु मेन थांथारनांगौआ आंनि हिसाबाव सागानगिरिफ्रा थांनाया मोजांमोन होननानै आं सानो। ndfbनि जाखिनि सावरायनो थांनाय, बिदिनो सावरायनायावहाय आग भाग लानाया दिनै फार्स्ट टाइमखौ आं 8 थारिखआव जाखिनि थांनाय नुदों, बे फार्स्ट टाइम दिल्लीयावहाय सावरायहैनो थांनाया। खिन्थु एबारावहाय मोनसे जथुमा जागोन होननानै खोनानो मोनदों। बे जथुमा जानायावसो आं खावलायगोन दिनैनि दिनाव ndfbनि दैदेनगिरिफोर, सोरबा आरडिनि होन, सोरबा गबिन्दनो होन, सोरबा धीरेनानो होन, बा सोरबा बायदि बायदि आफाद, मोनब्रै आफादा जोंनि ndfbनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना
आं खावलायगोन नोंथांमोना गावजों गाव ज' सावरायग्रो बिनि उनाव सेंग्राफोरखौ थिग खालामनो हागोन नोंथांमोना थिग जाग्रो नोंथांमोननि खोथाफोरा थिग जाग्रो नोंथांमोना थाङोब्ला माबे पइन्टखौ लाना सावरायहैगोन एनडिएफबिनि प्रब्लेम माखौ लाना सावरायहैगोन बेफोर बुस्थुआ थिग जानानै थानायासो मोजां आरो जाखिनि नुदों दिनैनि दिनाव पि फेक्सनावनो दिनैहाय ओरै गबिन्द सारनियावनो जेसेबां जोंनिबो देरसिन मस्ट सिनियर लिडारफोर दङ होननानै बुंबा बेयावनो गबिन्द सारनि ग्रुपआवनो रासिन दङ होनबा दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफोर जाखिनि लिडारफोर दं जोंनिबो सिनियर दं सोरबा दिनैहाय 30 बोसोर गाहाम नांलायनाय आफादाव नांनाय मानसिफोर दं बिथांमोना सिगां ज' आरो खोथाया मोनसे जाग्रो बिनि उनाव सेंग्राफोरखौ थिग खालामनो हागोन होननानै आं सानदों आरोबाव दिनैहाय गथ'फ्रा दैदेनगिरिफोरनि सायावनो आसाबो खालामनानै थादोंमोन दा बयनिबो सायाव बयनिबो रावखौबो नेयाब्लाबो दा जाखिनि खोनानो मोनो जाखिनि बुंहरो रन्जन दैमारि सारखौल' एनडिएफबिनि जेसेबां गथ'फोर दं बिथांमोना रन्जन दैमारि सारखौल' नेनानै दङ बेनि उनाव रन्जन दैमारि गखांनानै जुदि थाबैनो जुदि गयोबा थाबैनो जुदि रिलिज जायोब्ला सोरबा लिडारब्लाबो बिथांमोनजों बारा साफिनाय नङाखौ आं नुहुरदों ओंखायनो जों गथ'आ सेंग्राफोरानो जा जोंनि दैदेनगिरि जोंनि सिनियर दैदेनगिरिफोरानो जा ओंखायनो ज' खनसे सावरायलायोब्ला मोजां फार्स्ट टाइम जानुवारि मास दाना फेब्रुवारि मासाव खनसे सावरायलायदों अब्ला समाव सार सिलाखौ आं बुंदों खनसे जे सार माब्रै जाखो अनलि खनसेल' सावरायबाय नामा बिनि उनाव सेकेन्ड टाइम सावरायलायला नामा सार होननानै सोंदों आरो रुबु सारखौबो आं होनदों बिथांमोना नायदोंब्ला गोसोखांगोन आं बुंदोंना बुङाखै बिथांमोनखौ सार रुबुखौ आं जेराव लोगो मोनो बावहायनो बुङो आफादनि दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनबानो बुङो आङो खिन्थु फार्स्ट टाइम अनलि जोङो बेयावहाय जानोल' थांनायफोरबायदि जादों जोंनिया बेल' जेबो गैया जानो थांदों सोर मा खालामदों सोर मा खालामाखै बेखौल' सावरायनो थांनायफोरबायदि जादों जायनि जाहोनाव सेंग्राफ्राबो कयेकजन सेंग्राफ्रा फैयिनि जाहोना बेफोरबो बे अमा बेदर दरसेखौ आं जानो थाङा होननानै सोरबा सेंग्राया बेफोरबायदिबो साननानै दं आरो सानखादोंबो आंनो सानदोंमोन बेफोरबायदि थ' जेखियानो जादोला फैगौ बारफोरावहाय एनडिएफबिनि सोद्रोमा सिनियर जुनियर गासैबो गिदिर गोलाव उन्दै उनला गासैबो ज' जागोन होननानै आं मोनसे आसा खालामदों आरो ज' जायोब्लासो जोङो एनडिएफबिया बै मोनसे आवगोलनि मोनसे माबाया फैफिनगोन होननानै आं सानदों जुदि बेफोरबायदि खालामबाय थायोबा नैबे जोंनि बे आलादा आलादा जाना थानायफ्रा गासैबो दैदेनगिरिफोरनि थाखाय जाजोबदों होननानै आं सानो थ' फैफिनदो आरोबाव दाना दिनै गावजों गाव दावराव दावसिनि बेलायावहाय गोबाङानो गोबां खोथा होननानै बुंदों सोरबा बनसुखौ रायदों सोरबा आबसुखौ रायदों सोरबाया दिनै बनसुखौ ब्लेम होदों सोरबा बनसुआ दिनै आबसुखौ ब्लेम होदों दिनै बेफोरबायदिया सोलिलांबाय थासिगोन सोरबाया बुंदों आबसु अफिसखौ सावनो नागिरदों सोरबाया बुंदों दिनैहाय बनसुआ बिराद बिपिएफजों दाजानानै होनाय जायखिया सोरजोंबा दाजानानैनो होजाथों बेवहाय बुंनांगौ जेबो गैया पलिटिक्सआ बे पलिटिक्स आलादा बाथ्रा होनबा आबसुआ दिनै इउपिपिएलखौ दाना होदोंमोन नामा खोथाया बेबो फैयो ओमफ्राय दिनैहाय बनसुखौ दिनै बिपिएफआ दानानै होदोंमोन नामा खनसेल' खोनानो मोनदों दिनै सोरबा सासेयाबोथ' दिनै बिपिएफ आबसुआव थाग्राफ्रा गासैबो इउपिपिएलखौ मोजां मोनो बेबो नङा बनसुआव थाग्राफ्रा गासैखौबो बनसुखौ मोजां मोनो बेबो नङा बनसुनि मानसिया आबसुखौबो मोजां मोनो इउपिपिएलखौबो मोजां मोनो आबसुनि मानसिया इउपिपिएलखौबो मोजां मोनजोबाबो जानो हागौ बिपिएफखौ मोजां मोनग्रा थानो हागौ बिसोर मोननैनि गेजेरावबो थारलागोन खिन्थु गावजों गाव नारा नाथा जादलायनायखौ आं एसे खम खालामजानोखौ लुबैदों खारन निउस मिडियाफोरावहाय जेरैबायदि खोथा बुंलायनाय बेफोर बिराद इन्टारेस्टिं जालायदों माने दुखुबो नांनो ओंखारदों खारन मानो बिदि जाखो बै समावसो जों बै आवगोलनि समा सफैफिनगोन नामा जोङो ओरै हाइवे रड बारनो हादलायै बै बोथोरा सफैगोन नामा एबसुनि अफिस मोनफैयोब्ला एसे समखिनाया फैगोन नामा बे साननाया फैदों आंनि गोसोआव बनसुनि अफिसखौ लोगो मोनोब्ला आबसुफ्रा एसे समखिनाया फैगोन नामा बा गिनाया एसे भाबा फैगोन नामा आंसो आबसुखौ बिदि होनबाय थायोमोन आंखौ माबा मोनसे खालामगोनदां बे भाबा फैगोन नामा
दा जाथों इसोरनि अननायाव आं बेखौ आरज खालामो बे फिन बै समाव जों बर'आ जे गावजों गाव जेरैबायदि दावहा बा जेरैबायदि दानथारनाय सुथारनाय आरो बर'नि दावहाया थाब जोबनो थाङा जै दावहा जाबाय बर'जों बर' जुदि बुथारलायनाय सुथारलायनायब्ला एखेबारे मालाबाबो जोबा बियो बोसोर नांनो हागौ दिनै आं नोंनि न' खाथियाव थांनो हाया नों आंनि न' खाथियाव फैनो हाया बे कन्डिशना सोलियो आं बेखौ जेब्ला बिटिसि आन्दलन सम बे समनिफ्रायनो नुबोदों आंनि न' खाथियावनो गुबुन पार्टिया गुबुन पार्टिखौ सिथारनायखौ आंनि मेगन सिगाङावनो नुनो मोन्दों आं अब्लानि समाव आङो गिदिर मानसि नङा आं उन्दैसो बेफोरबायदि आरोखि बिटिसि आन्दलन समखौ आंबो गोसोआव दं एसे 95, 96 बेफोरबायदिनि समनि बाथ्रा बेफोरबायदि आरोखि बे समावहाय आरोबाव बै समावहाय जि समावहाय दावहा जादोंमोन बिसोरनि आबसुफ्रा दिनै बांगालफोरखौ होखारनाय बा गुबुन गुबुन हारिफोर गुबुन ट्राइबनि न' सावनानै हैनाय दालां सावनानै हैनाय वाटार साप्लाइनि जिखिनि पाइप लाबोनानै माने देखु देखा खालामनानै लाबोनाय बेफोरखौ आंबो नुनो मोन्दों बियो बै समावहाय बै समनि दावहायाव बियो जादोंमोन फिन बियो बे जाथाया दा फैथों बर'नि गेजेराव दा जाथों बेफोरबायदि दावहाया बेफोरबायदि फैयोब्ला बर'आ जोबस्रांनायनि आरो गुबुन हारिया नोंसोरखौ बर'खौ नासयनाय बा मिनिनाया फैगासिनो दङ एग्जाम्पलाव थांनाय बारावहाय मोनसे निउस पर्टेलाव आं नुनो मोन्दों एसामिस निउसाव बावहाय जेरैबायदि खोथाखौ बुंदों जेरैबायदि लाइननि खोथाखौ बुंदों नोंथांमोना मा सान्दों साना बे नोंसोरनि खोथा खिन्थु आं जेरैबायदि सान्दों आंनि साननाया माने जेब्लायबो गुबुन हारिया जाय मानसिया दिनै बर' रायलाया जाय मानसिया दिनैहाय ट्राइबेलनि अनगायै नन ट्राइबेल आंखि दिनैहाय गुबुनफोरखौ आं फोथायनाय गैया हारसा रायलायनायखौनो आंहा फोथायनायानो गैया बिसोरनि सायाव मानो फोथायनाय गैया आं बुजिया बेफोरबायदि आरोखि बर' रायलायनायखौ आं एसेब्लाबो फोथायगोन खिन्थु बे गुबुन जोंनि रावखौ जोंनि बर'खौ माबे मेगनजों नायदों मा स्टाइलनि खोथा रायलायदों मा डिजाइननि बेफोरखौबो आं सानो नायो खिन्थु बर'फोरनि सायाव गुबुन हारिया जेब्लायबो अननाय मोजां मोननाय बे बुस्थुआ गैया बोरायफ्रासो बिराद मोजांमोन मामोन बेफोरबायदि खोथाखौ बुङो खिन्थु बिथाङा एक्सपायार जानायनि समा सफैखाबाय नालाय ओंखायनो आं मानोथो गासै गुबुन ट्राइबजों मानोथो गाज्रि जाना थानो ओंखायनो गासैबो ट्राइबखौ आं मोजां होननानै बुङो बे हिसाबैसो बुंलाङो थ' जेखियानो जादोंला आं जुदि बेखिनि भिडिअ खालामनो जुदि माबा मोनसे गोरोन्थि बुंदोंबा आं बर' रायजो राजानाव आं मोनसे निमाहा होगोन होननानै आं आसा खालामदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारि।